खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय आरो बेनि उनाव आं जि फुंनिफ्रायनो खामानि मावबा फुङावनो सिखारना दुगैनो बिथिं दुगैनो दै फुदुंगासिनो मानो होनोब्ला जोङो माबायाव थांनो नागिरदों बङाइआव बाजै लोमजानायखौ नायनो नागिरदों आरो बाजै लोमजादों बेखौ नायना फैनोसै जों ज'नो बाहागिनो बेवाइ बिखुनजो ओमफ्राय आरो न' खाथिनि आनै आरो बिहामजो ज' थांनानै नायना फैनोसै आरो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायलांबाय थादो ना मा होनो चलो गेमस्रिनि डायलग ससे रायलायनोसै आरोखि चलो रायलायखांबाय रेडि जाबाय थांफेबे दुमफेबे मोखां लानानै थांसैलाय जोंहा थाङा हे मा खालामदों नोंलाय मा खालामनो नागिरदों आं गैया दाउखौ फानना जादोंसै नामा आंसोलाय हे आं गैया दाउखौ फानना जानो नागिरदों दे इसोरो ए बै दाउ मासेया बाजैनो नांनो नागिरनाया हमाबा हे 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 गहोबाय नुवाखै दाउखासि हट लाबो लांसै आरो खांबाय ओंखारखांबाय नै आइनै बार नाङोहाय जिनो जेकेट जोमखाबाय गथ'जोंसो थाङो नालाय कारबो बायनो हाया कारबो गैया नालाय देनां थगाय दसेनो मोनबासो बायनांसिगोन ने आनथिंगि ने थगाय दसेनो मोनबासो बायनांसिगोन होनदों मारुति कारखौ ससमा गानलायबावसो थैखागोनहाय बा बुरैबाबो देलायनोसैहाय बिसोरा थ'दो थांसै जोंहा अट' बोराय थेर थेरनो बै जोंनिया नै बे आन्टिनि नै बे आंनि फिसाजो थांगोन नोंबो फैद' आरो दे बाबुमोन गाबद्रायथारनाङा दे नोंसोरा बाय बाय खमला जादों आङो गोगोजों खमलायानो हे फाग्लिसो आं दाउ लानो नागिरनाया दाउखौ बावबाय देलायनायफोरखौबा बावा दाउखौ बावबाय आयौ दाउखौ बावबाय दाउआ बोरो दाउआ हे खारनाङा र' खमल खारबायसो दाउआ आं हाबजाबावगोन नै खमल नै सफैबाय दासो आंना आदा गोदैया ओइ नै आबौआ फैदो ओरै फैदो फैदो आदा नैयाव जिराय फैदो फैखागोन बिजनिबो फै खमला आपेल बायनोसै नै ओरै नायनाय आंना आबौ गावदाङा केजियाव 180 কিনবা লাগে 200 লাভ পারবো 200 লগ 5 লগ ভালো দে 8 ल 1 केजि नोंबो लागोन ना ने नों बेसेबां लागोन दालिमसि नोंसो सेरसे लायोबा आं मानो दालिम खालामनो बेलेगखौ लानोसैब्रा एफा बुरजा जाख'नो हानाय नङा आरो बेलेग किबा किबि लय जामफ्रा 180 ल 200 दे भती थै बैयाव लाय बैनियालाय बै आय बै 1 কেজি লব 1 केजि आरो किबा आपेल गला मिठा होबा लागे चिटा होइले एकदम आनिया दिम रे आपेल कमला मौसुमि लाबाय नै खख्लाय थख्ला लोमजानानै mana puida master babuलाय boga bolen master babu नेगासिनो bisa ini malah boga bolen बिखिला थ' बै मोनसेखिसो लामासो गोनां मोनसेखिला दा माबायाव मा होनोमोनलाय हिमालयाव हाबनो लिंहरनांगौ थांनो बोसोर हाबनो लिंहरनांगौ थाबथारा
आलासिनाव फैनानै मोनफैबाय हिनजावसा जानबाय लोमजादों नालाय जानो हायाखै माबायदि मोनदों नोंथाङा फैनानै गोजोननाय मोनदों होनदोंब्रा मानसिसो लोमजादों जिरायगासिनो नै आलासि बिथांमोनहा र' साजान बे बाजैखौ नायफैदों दे नाहरलाय बाजै बाजै नाहर बे बाजैयानो लोमजादों आरो बेखौ नायफैदों जोङो जोंनि आफानि बियादै जायो आरो जोंनि बिहावनि बियादै बेखौ नायफैदों जेराव फैयानो बे खामानियाव बाहागो मोनो आरो बिदि बाहागो बेदर राननाय बेदर एवनाय बेफोरबायदिया बिराद नाम्बार 1 आरो बाहागो मोननायाव बेलेग बाहागोखौ मोनदामोन बे बाहागो मोनथारो बेदर संनाया मोनबाय एवहायनानै दा आरो संबावनांगौ मोनसेबाव मोनबाय दा मोनबाय एवबाय इउटुबार जाबाय ना बाजै हा मोनबाय आरो बिखा साखिसै बिखा साखिनायाव नाम्बार 1 खा संनानै साखियाबा जायो जुमाय लोंनो गोसो होथारदों इनै बाहागिया खालामनांगौसो दा ने भिडिअ खालामनांगौसो देनां बोरायबा नुबाय थागोन ना नोंखौ थैबाबो नुगोन ने दसे हरना जागायनोसै नै थानोसै लोंनाया जा हगा हगा बाद में हगा होननाय सानसे खाना ओंखारबाय जोंहा थांनो थांसै फैयै मोनफैबायनो बङाइनिफ्राय एकदम मोना फैलायबाय आयै ओंखारदो दासो जानानै फैनानै बेदर एवफैबाय बेदर एवनानै जानानै बाय बाय जामाय नोंथांमोनखौ आं एसेयावनो बाय बाय होनबाय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय गाबोन मोनसे गुबुन गोदान भिडिअ बानायबा लोगो हमो बाय बाय जामाय टाटा